জিন্দাবাদ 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 সমপর জিন্দাবাদ জিন্দাবাদ জিন্দাবাদ। कुरसामारि गामियाव गामि गंसेनिफ्राय 200 जन मानसिया इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै हाबफैदों। मानोना बिथांमोना बुंदों फोरमायनाय बादिबा थांनाय 17 बोसोराव जेबो जायाखै। दा ओंखायनो बे 2 बोसोराव बिथांमोना जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारखौ मोजां मोननानै बे जोंनि दोलाव इउपिपिएलआव हाबफैदों गासैबो। बिथांमोननो जौगानाय नांगौ होनदों आरो बे सरकाराव थायोब्लासो जों जौगागोन आरो गासैबो बिथिंखौ बिथांमोन बे दोलोआसो मावना होगोन होननानै बिथांमोना गावसोरनो सइसै 200 जन मानसिया जइन जादों। आसा खालामो जे नैबे 2 बोसोर आरो जोंनि 3.5 बोसोरसो दंबावो। बे टाइमाव हयतोबा फ्राय इउपिपिएलआवनो फैजोबो रायजो राजाया। आरो जों दायो गामि गामि आं बेरायदों समस्थियाव मा समस्या दं मा बेखौ मावनो आरो जों मा जाना दं बेखौ नायबिजिरनानै आं मावनो नाजाबाय थादों। थिग दिनै कुरसामारियाव बिथांमोना लेंहरनायखाय फ्राय 200 जननि बारा जइन जादों आरो बिथांमोना फोरमायदों फैबाय थानाय समाव गोबां ओनसोलाव जेखिनि एसे एनै दं आरो जइन जाहोजोबगोन होननानै। गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजा बिथांखौ आं खावलायगोन जे जोंनो जौगानाय नांगौ आरो सान्थि नांगौ। थांनाय 17 बोसोराव बिटिआर ओनसोलाव जेबादि माने असान्थिमोन ना जानो लोंनो सुख गैया उन्दुनो सुख गैया बेखौ आं बुङाखै रायजो राजानो फोरमायदों। नाथायबा बिटिआर एकर्ड जानायनि उनाव बेयाव जे सान्थि जादों बाव दावराव गैया दावसि गैया मानसि गावथारनाय गैया खुनु गन्दगल गैया बिथांमोना बेखौनो बरायदों जे बेनिखायनो इउपिपिएलआव जों फैनांगौ इउपिपिएलआव जों हाबगोन होनना बिथांमोना दिनै बेखौनो बुंदों। दा ओंखायनो आं खावलायदों जाहाथे बे सान्थिया थाबाय थायो बयबो जाहाथे बे सान्थिखौ मोजाङै मोजां लाखिलायो आरो जोंनि गेजेराव जौगाथों नांलाय खमलाय दाजाथों जों खौसेयै थानो हाथों। एना एनि जादोंबाबो जों बेखौ ज्राब गारनानै जोङो ज' ज'यै थानानै जौगानानै खामानि मावनो हाथों आं बेखौनो खावलायो। तो तिहिं आले कुरसामारि आतो रेन इउपिपिएल ले कम से कम 200 जन ले जॉइन ना। तो चेदा ले जॉइन ना तो नुकु इउपिपिएल सेन खन आले जेलेका पीएम ओड़ा हो ले नाम का आर हो नाम तेगे हेना लिया। दोसार ते आलेया जेलेका पीएम किसान नवा को ले नाम दा कम बेसी परिमाण एम ले नाम दा। तारपरे ᱧᱩᱛ ᱧᱤᱫᱟᱹ रे 1-2टा ᱧᱤᱫᱟᱹ ᱧᱩᱛ ᱧᱤᱫᱟᱹ रे आले जहाँ तेगे ले चला कान हर रे रास्ता घाट रे जहाना असुविधा बनुआ। सावते तिहिं आरहो ओकाटा आलेया मिटे गाडा माने हानते खाकड़ाबड़ी खय कुरसामारि गाडा माने दसावे ताले लेकाते ओना हो आले नितले इदी दिया सार तो उनी आलेया ओनाय समाधान तालेया। तो ओना लेकाते आले अडी ढेर माने अडी ढेर ले कुसी यादा सुविधा ले नामदा ऑल पेंशन विधवा पेंशन और उड़ाना दई नवा को सुविधा नाम इयते आले कम से कम 200 जन इउपिपिएल ले जॉइन ना मा।